उग्रपन्थीनि थरसे गुलिया आंखौ सिगिनो हाया। मालाला युसुफजाइआ बुंदों, मालाला युसुफजाइखौ उग्रपन्थीनि थरसे गुलिया सिगिनो हाया। दिनैसिमबो मालाला युसुफजाइआ न' सिङाव गाबनानै खोमसि खथायाव गाबनानै मोदै हगार हगार गाबनानै थायाखै। बिथाङा समाज सिबिदों, खामानि मावदों। दिनैसिम बिथाङा खामानि मावगासिनो दङ। जायनि जाहोनाव मिलियन्स एन्ड मिलियन्स हिन्जावसाफ्रा लेखा गोरों जादों। जोंनि हिन्जावसाफ्राबो लेखा गोरों जानांगौ, हौवासाफ्रा लेखा गोरों जानांगौ। अख्रांनि हाथरखिफ्रा जेरै खोमसि अख्रांखौ समायना खालामो, जोंनि बे थासारिखौ नोंथांमोनहाबो साफा साफा हाथरखि जानानै समायना खालामगोन। नोंथांमोननि मेगनाव थाखुमानाय बे सिमांखौ नुनानै आं गोजोननाय मोनदों। बयहाबो मेगन दङ, बयनिबो मेगनाव मोनसे मोनसे सिमां दङ। बे सिमांखौ जों जाफुंसार जाहोनांगोन। नाथाय जोंनि फरायसाफ्रा माब्लाबा लामा आन्दायो। जोबोरै रंजाथाव मोनसे थासारि। मोनफ्रोमबो ममेन्टआ जोंनि थाखाय बेसेन गोसा। मोनफ्रोमबो ममेन्टखौ जोङो सेलेब्रेट खालामनांगौ। नाथाय मालायनि सेलेब्रेसनाव लामा आन्दायनाङा। आंथ' बुंगोन साफ्रोमबो फरायसाफ्रा प्रफेसार जानांगौ, साफ्रोमबो फरायसाफ्रा अफिसार जानांगौ। अख्रां सा सा बिरनो आंबो लुबैयो। अख्राङाव बिरनो थाखाय जोंहा गां गैया। नाथाय मेलेमनि गोहोखौ जों गोहो गोरा खालामनांगोन। गावखौ जों एम्पावार खालामनांगोन। जोंनि मेगनाव, जोंनि खुगायाव, जोंनि मेलेमाव, जोंनि गोसोआव, जोंनि आथिङाव, जोंनि आखायाव थाखुमानानै थानाय गोहोखौ जोङो गोहो गोरा खालामनांगोन। फरायसाफोर, जोङो गोबाव सम गोबां जायगायाव नुबोदों जोंनि मेगनाव मोदै गयो। बिमा बिफानि मेगनाव मोदै गयो। मानि थाखाय? जेब्ला जोंनि मेगन सिगाङाव सासे फरायसाया गावखौनो सुइसाइड खालामो, जेब्ला सासे फरायसाया फरायनायखौ नागारनानै फेग्रा मुवा जानानै नोरजिया जायो, जों दुखु मोनो। जोंनि मेगनाव दुखुनि मोदै गयो। बिमा बिफाया जोंखौ जोनोम होदों। जोनोम होनाय बाथ्राया गोरलै नङा। सासे बिमाया गावनि गथ'खौ जोनोम होनायनि सिगां उदै सिङाव खमैनो 9 दान सम बिराद दुखु खस्थ' सहायनानै उदै सिङाव आलो गोजोन खाङो। बेखौ जोनोम होयो। जेब्ला उदै सिङाव थायो बे गथ'आ, बिमाया इसोरनि खाथियाव आरज गाबो, हे आफा इसोर, आं ओंखाम उखैनायखौ सहायगोन, आं उन्दुनो ओंखारनायखौ आं सहायगोन, दुखु मोननायखौ आं सहायगोन, सान्दुं अखा बारहुंखा बांग्रिं सारन्थाइ गासैखौबो आं सहायगोन। नोंथाङा इसोरा आंनि उदै सिङाव थानाय गथ'खौ मोजाङै जोनोम होनांगोन। आंनि गथ'आ देरहासार जाथों, मोजां मानसि जाथों, बेनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आरज गाबदों। जेब्ला सासे बिमानिफ्राय गथ'आ जोनोम जागोन, बिमानि मेगननिफ्राय मोदै गगोन। बे मोदैया जाहैबाय सुखुनि मोदै, रंजानायनि मोदै। मिथिगौना? नाथाय जों दिनै गावनि बिमाखौ थगायनो हमदों, गावनि बिफाखौ जों थगायनो हमदों। बिमाया जोंखौ थगायाखैमोन, बिसखौनो गाइखेर होननानै दौवाखैमोन, नंखाय मुलुगाव जोनोम होगोन होननानै जोंखौ थगायाखैमोन। बिमाया जोंखौ माब्लाबाबो थगायफेराखै। जोंखौ नंगुबै मुलुगाव, नंगुबै बुहुमाव जोंखौ जोनोम होदों। नंगुबै गाइखेर जोंनो जाहोदों, नंगुबै लेखा जोंनो फरायहोदों। जिगाबजों ओंखाम संनानै बिमाया जोंनो ओंखाम जाहोदों। बिमाया गासिबो रोखोमनि दुखु दाहाखौ सहायनानै जोंखौ जोनोम होदों, जोंखौ गोरों खालामदों। नाथाय जों दिनै नुदों जोंनि फरायसाफ्रा गावनि बिमाखौ थगायनो लादों। जायनि जाहोनाव, बिमाखौ थगायनायनि जाहोनाव सासे गथ'आ आखाइ थासेयावबो खंगा जादों, मेगन थासेयावबो खाना जादों, आथिं थासेयावबो लेंग्रा जादों, जिउ थासेयावबो गोथै जादों। माबायदि थगायनो हमदों? फरायसालियाव थांगोन होननानै थांदों, कलेजाव थांगोन होननानै थांदों, नाथाय थाङाखै।
गुबुन जायगायाव थांदों सोरनिबा मिनिनायाव मिनिफादों सोरनिबा गाबनायाव गाबफादों सोरबा ड्राग एडिक्टेड जादों सोरबा गोसो थोलायनायखौ मोनैनि थाखाय सुइसाइड जादों सोरबा फरायनायखौ सहायनो हायैनि नागारदों गोदाव सोराव जादों बे जाहैबाय बिमा बिफाखौ थगायनाय खुसेरखौ जेरै जोङो सोबो साबाखौ जोङो गारो थिग बेबादिनो जाय बाथ्राया जोंखौ थुलुंगा होयो बेखौ जों गोसोआव जों लाथाबनांगोन मेघालयआव आङो 2 मास लेबार मावहैदोंमोन अरुणाचल प्रदेशआव आं 2 मास लेबार मावहैदोंमोन बिराद गिदिर गिदिर दंफां आं बानहैदों ट्रेक्टराव आङो बेलसाजों बाला दिखांदों मेघालयआव आङो थोरसि काप प्लेट सुग्रा सासे लेबार जादों खैला खनियाव आङो थांदों आङो खाना जादोंमोन आखाइ थासेयावबो आङो खंगा जादोंमोन जिउ थासेयावबो आङो गोथै जादोंमोन फंसे राव आंनि आफाया आंखौ बुंदोंमोन जाय मानसिया मेट्रिक पास जाया बियो मेगन खाना जागोन बे फंसे रावा आंखौ थुलुंगा होदों आङो मेघालयनिफ्राय फैफिननानै आं लेखा फरायदों बे समाव जोङो न'आव उन्दुनो हायामोन बर' रायजोनि सोमावसारनाय जोङो दुब्लि बारियाव जोङो उन्दुयोमोन हाग्रा बारियाव बालाबारियाव उन्दुनानै जोङो लेवार अरजानानै बिराद गिदिर गिदिर सिथर आथिङाव आखायाव बिखायाव उदैयाव बेबादि थासारि स्कुलाव थांनो लामा गैला कलेजाव थांनो लामा गैला टाउनाव जों थांनो हाला ओरैबायदि जों आइसोलेटेड जाबायमोन नाथाय आफानि फंसे रावा आंखौ थुलुंगाखांहोदों आंनि सिङाव थानाय गोहोखौ आंनि आफानि फंसे रावा एम्पावार खालामदों गोहो गोरा खालामदों न'आव फैनानै आङो फरायबाय मेट्रिक पास जाबाय हायार सेकेन्डारि पास जाबाय I was the best graduate in 1996 from Biswanath College, Biswanath Sariali. आं बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार आं लाखिदोंमोन आर्ट्स स्ट्रिमाव बिश्वनाथ कलेजाव 1996 मायथाइ बयनिख्रुइबो बांसिन हारसा फोरोंगिरिफ्रा आंखौ मोजां मोनदोंमोन बयनिख्रुइबो सिख्लाफ्रा आंखौ गाज्रि मोनदोंमोन मानो गाज्रि मोनदोंमोन मिथिगौना रावबो हारसा सिख्लानि मोखाङाव आं नायामोन आंनि खानाया बिराद गोलाव बै समाव जानजिया एकदम फिसानो साइकेल फिसा हादङोमोन रावखौबो आं नायामोन हारसा सिख्लाफ्रा आंखौ दुगामारा होनोमोन बिसोरनि मोखाङाव नायोब्ला आं गोसो थोफ्लाङोब्ला आंनि फरायनाया जोबस्रांनो हागौ बेबायदि आंहा मोनसे गिनाय दङमोन बेनिखायनो आङो थाखोआव माब्लाबाबो लेट जाफेरामोन थाखोआव माब्लाबाबो एबसेन्ट जाफेरामोन जायनि जाहोनाव आं हाइस्ट मार्क मोनदों जायनि जाहोनाव फोरोंगिरिया आंखौ बांसिन मोनदों दासिमबो आंखौ बावनो हाया जेब्ला आं क'क्राझार टु गहपुर थाङो आंनि फोरोंगिरिफोरखौ दासिमबो आं लोगो हमनानै फैयो नोंथांमोनहा आंनि फेसबुकआव नुगोन आंनि फोरोंगिरिफोरखौ आङो दासिमबो मान होयो बेनो सोलोंथाइ नोंथांमोनहा पास जालांगोन सोर फोरोंदोंमोन फोरोंगिरि नङा होनबा फोरोंगिरिया फोरोंदोंमोन फोरोंगिरिया फोरोङाब्ला मा जागोन नोंसोर मेगन थासेयावबो खाना जागोन नङा होनबा फरायसाफोर जोङो मानो गोरोन्थि मावो जोंनि गोसोखौ जों बुरखायनो हाया आं दहाय सासे फरायसा लेंहरदोंमोन दिदेमसा बहा थाखो अके काम आङो मोनसे बाथ्रा नोंथांमोननो फोरमायगोन जोंनि गोसोखौ जों माबायदि जोथोन लानांगौ ओरैजाय बिथाङा जाहैबाय 3rd सेमिस्टार कमार्सनि बिथांखौ आं नाख्लायबाय नङा होनबा माबायदि मोनदों बिथाङा बुंगोन गाज्रि मोनदों अके बबेहाय गाज्रि मोनदों थै गवाखै हारा बायाखै खिन्थु गाज्रि मोनदों बबेहाय गाज्रि मोनदों गोसोआव नङा होनबा माबायदि मोनदों बुजिबायना जेब्ला आं बिथांखौ बानथ'बाय बिथाङा बिराद मोजां मोनबाय साबायखर
जोंनि गोसोखौ जों बेबायदि जोथोन लानांगौ जेब्ला जों सासे मानसिखौ सौगोन बुगोन रायगोन बै मानसिया दुखु मोनगोन जोंनि गोसोआ जायखौ सहायनो हाया बेखौ जुदि जों मावोब्ला जों दुखु मोनगोन नङा होनबा बेनिखायनो जोंनि गोसोखौ जों जोथोन लानांगौ गोसो होनानै खोनासंदों आं बिराद मोजां मोनदों बिराद गोजाननिफ्राय आं फैदों नोंथांमोननि थाखायनो आं फैदों आं बिराद प्राउड फिल खालामदों नोंथांमोनहा दि आंनो एसेबां मान होदों फरायसाफ्रा आंखौ लामायाव थानानै खुलुमदों बिराद आं मोजां मोनदों आरो बेनो जाहैबाय एडुकेसन सोलोंथाइ जोंनि गोसोखौ मोजां खालामनो थाखाय जोंनि देहाखौ मोजां खालामनो थाखाय पावारा बबेनिफ्राय फैयो इट काम्स फ्रम इनसाइड दुखु मोननाया दं नङा होनबा रागा जोंनाया दङ गिनाया दङ सोरबा जोंखौ बुंगोन लेखा फरायनानै लाब गैया सोरबा जोंखौ बुंगोन साख्रि मोना सोरबा जोंखौ बुंगोन गाज्रि बाथ्रा जोंखौ दुखु मोनहोगोन नाथाय बेखौ जों कन्ट्रल खालामनांगोन आंनि जिउआ आंनि आखायावसो बियो बुंब्ला जानाय नङा नो आंनि जिउआ आंनि आखायाव बेखौ आं माबायदि रंजानो माबायदि थांनानै थानो आंनि आखायाव बे सोनारगोन आंनि आखायाव जि गोहो दङ बेखौ आं माबायदि एप्लाइ खालामगोन माबायदि इउटिलाइज खालामगोन दा बेनिखायनो फिलिंस इट काम्स फ्रम इनसाइड अब्ला जोंहा गोसोआव मा थानांगोन मोनसे मोजां मोननाय लाभ योरसेल्फ गावखौ मोजां मोननांगोन सोरहाबा आथिं गैया सुइसाइड जानाय खोनादों मेगन खानाखौ सुइसाइड जानाय खोनादों बेंगुरा मानसिखौ सुइसाइड जानाय खोनादों आं खोनाफेराखै मोजां मानसियासो सुइसाइड जादों सासे बेंगुरा मानसिया गावखौ बेसेबां मोजां मोनो बेखौ दिनै आं नोंथांमोननो फोरमायगोन शीतल देबिया थाइनैबो आखाइ गैया थोंनैल' आथिं बिथाङा दङ थोंनै आथिंजों बिथाङा बोरला गावनानै सनानि मेडेल मोनदों बेसेबां मोजां मोनो गावखौ देलायनो थाखाय बिहा आखाइ गैया लिपस्टिक फुननो थाखाय आखाइ गैया आथिंजोंनो बि एभ्रिथिं खामानिखौ बिथाङा मावो बेसेबां मोजां मोनहाबो बिथाङा अरुणिमा सिन्हायाथ' सुइसाइड जानांगौमोन मानो जायाखै खारन बिथांनि आथिं थोंसेया आर्टिफिशियेल नङा होनबा नंगौ आरो फारसेयाबो हारा बायनाय लहासो सोनाय फारसे आथिङा आर्टिफिशियेल फारसे आथिङा लहा सोनाय नाथाय बिथाङा जारिमिन सुजुदों बिथाङा माउन्ट एभारेस्ट गाखोदों अरुणिमा सिन्हाया जेब्ला डकाइटफोरजों एटेक खालामजादोंमोन ट्रेनाव सनानि मालाखौ सिख'दोंमोन डकाइटफ्रा अरुणिमा सिन्हाया बुंदोंमोन जेब्ला जों गेलेग्रा फोथाराव जेब्ला जों गेलेयो फुटबलखौ जों सुथुरनो होआ भलिबलखौ जों सुथुरनो होआ जोंनि आखायाव लाबाय थायो अब्ला नोंनो आंनि सनानि मालाखौ मानो होआ बेनि थाखायनो सुथुरा अरुणिमा सिन्हाखौ खारबाय थानाय ट्रेननिफ्राय नाख्लायदों जायनि जाहोनाव अरुणिमा सिन्हानि थोंसे आथिङा दानस' जादों लोगो 7 घन्टा 8 घन्टा बिथाङा गाबबाय थादों सानायजोंसो गाबदों आथिं दानस' जानायाव बिथाङा गाबाखै सानायखौ सहायनो हायैनि बिथाङा गाबदों बिथाङा इसोरनि खाथियाव आरज गाबदों हे आफा इसोर नोंथाङा आंनो आथिं होदोंमोन नाथाय नोंथाङा थोंसे आथिंखौ लांफिनबाय इसोर नोंथांनि खाथियाव आं आरज गाबदों आंखौ थांनानै थानो थाखाय खाबु हो आङो देरहासारनि फिरफिला बिरहोगोन 7 घन्टानि उनाव डक्टरनाव लांबाय डक्टरा सारेन्डार जाबाय गुबुन मोनसे मेडिकेलाव रेफार खालामबाय रेफार खालामनायाव बिथाङा इसोरनि अननायाव बिथाङा फाहामथाय मोनबाय बिथाङा जेब्ला बुंदोंमोन इसोरनि खाथियाव इसोर आं माउन्ट एभारेस्ट गाखोगोन डक्टरनि सिगाङावबो बुंदोंमोन डक्टर नोंथाङा आंखौ फाहामनानै हो थोंसे आथिंजों आं माउन्ट एभारेस्ट गाखोगोन डक्टरा बिथांखौ मिनिदोंमोन मानसिफ्रा बिथांखौ मिनिदोंमोन खाथिनि मानसिफ्रा मिनिदोंमोन थिग जोंखौबो बेबायदि मिनियो नोंथांमोनखौबो मिनियो नङा होनबा अपमान खालामो गोसोखौ बायग्लिहोयो
अरुणिमा सिन्हाया गोसो गोरा खालामनानै माउन्ट एभारेस्ट गाखोबाय ससे गाखोनानै बिथाङा नुहैबाय ओरैबो मानसि गोथै ओरैबो मानसि गोथै ओरैबो मानसि गोथै माउन्ट एभारेस्ट गाखोनायाव बिराद मानसि थैयो बिथाङा मानसि गोथैखौ नुनानै इसोरनि खाथियाव आरज गाबदों आफा इसोर नोंथाङा आंखौ निमाहा हो बे गोथै देहाखौ आङो जोथोन लानो हानाय नंलिया आं थांखियाव सौहैनांगौ बिब्दिनो अरुणिमा सिन्हाया आरो दावखोलांबाय मोनसे जायगायाव बांलादेशनि सासे हाजो गाखोग्रा बिथांनि अक्सिजेना जोबनायाव बै बांलादेशनि मानसिनि आखाया थोर थोर मावदों हां थिखु थिखु जादों थैहां थैहां जादों अरुणिमा सिन्हाया इसोरनि खाथियाव निमाहा बिदों आफा इसोर आंखौ निमाहा हो बे मानसिखौ आं मदद खालामनो हानाय नंलिया आङो देरहासारनि फिरफिला बिहोहैनांगौ बै गोजौ हाजो थिखिनियाव बिथाङा गाखोदों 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 थोंसे आथिंजों बिथाङा गाखोदों जोबथारनायाव बिथाङा देरहासारनि फिरफिला बिहोहैदों जारिमिन सुजुदों थोंसे आथिंजों बिथाङा माउन्ट एभारेस्ट गाखोदों जोंनि आइजोफोरनि मेगनखौ बिथाङा गोहो गोरा खालामदों जों बयनिबो मेगनखौ बिथाङा बेखेवदों मानसिया जुदि मोनसे डीप फकास स्ट्रं भिजन थायोब्ला जेबो जानो हायो अफिसार जानो हायो प्रफेसर जानो हायो एन्ट्रप्रेनियर जानो हायो मा हाया फालाय नाथाय सिला बायदि डीप फकास डीप कनसेन्ट्रेशन थानांगोन अब्लासो जानो हागोन बेनिखायनो जोंनि महरा माबायदि जोंनि नखरा माबायदि जोंनि अबस्थाया माबायदि जों गावखौ मोजां मोननांगोन जायखिजाया थासारियाव थाया मानो जों गावखौ मोजां मोननांगोन